मासि गरमलै दिनैलाय ओइ बुरि साहाया जायाखै नामा मोसौ खानोबो जायगायानो गैला लांलालै बे माइफोर मोनना हाखांबासो जासिगोन बे जायगाफ्रानो फुंनिफ्रायनो मासि गरम दिनैलाय बोरो फिसालायालाय सिखाराखै बहा सिखारनो बे नोंसाला मोजाङालाय आया दाबो सिखाराखै बे बुंबाबो दाय जायो दे उन्दुथोंसै बेसेबां उन्दुनो हायो बेलाय फुंनि समावलाय खामानियाबो जेबो गैखाया आंनो मावजोबखायो माथो नैहाय बिफा जोंहा फिसालानि फरायनाया बोरै जाखोथाय फात्ताखौनो मोनथारलिया आङो 3 बोसोरब्रै जालायलांबाय माखौ फरायदों माखौ दोनदोंथाय बेनोथ'लै बिमा माबा बिए आनजादनो बोसोरथाम बोसोरब्रै जालायलांबाय माखौ फरायदों माखौ दोनदों जोंथ' जेबो नालाखौनो मोना मावनाय दांनायावल'सो गोरों गोराखा जोङो एसे मोजां थाल लालाय बिफा रां लांनायफ्रा बारानिफ्राय बारासो जासिलांबाय हालाय लांलासोहाय आं ओरैनोबा बोसोरसेयावनो खेननै खेनथाम गाहाम फैसा लाङो माबा फर्म फिलआप दं होननानै बेनोथ'लै बिमा ओरैनो साख्रि बाख्रि गैखाया जोंहा बोसोरसेनि खेनसेल' आबादल'सो र' दा हंला फैबा सोंना लानां बिनाव माखौ फरायदों माखौ दोनदों गाव खोन्थानायखौथ' जोंथ' जेबोखौनो बुजिथारलानो आं हले एसे सन्देहसो जालायलांबायहाय बिफा र'लै बिमा बांद्राय गोदाव सोराव बुंथ'नाङा नोङो फरायनायाल' जोबग्रोथोंसै उनफ्राव साख्रि बाख्रिफोर मोनबाय बायो खोमा गैथाराब्लाबोथ' अफिसनि सुखिदारफोर मोनबाय बायबाबोथ' मोजां जायोना जोंथ' गोदोनि मानसि जेबोखौनो रोङा गोदोनि मानसियाथ' मावनाय दांनायावल'सो गोरों गोरा जायोना औ आदै मा सिखाराखै नामा नोंसिना गैयालै आदै नोंना लोगोआ दाबो सिखाराखैनो मा जाबावगोनलै बिदिजों आं फुंनि बोथिसे जाखांलायबाय गैया जोंना फिसालायानो अलसियाथार थाबखौनो सिखारथारा गैयाहाय हंला आदै बिदिसो जाबाय होमबा जिरायफै आदै ओइ नांथ'ला आं साहाखौ लोंथ'ला ओंखाम जाबोखांबाय आङो गयफोर दंबा लाबो ओंखाम जाबोखांबाय आं बोथिसे फुंबेरानि गयखौनो लाबोदो दे जालांथोंसै आदैया हंला आदै मा जाखो हा नोंसिना फरायनाया बोरैथो सोलिदों फरायनायानोथ'लै गैया 3rd सेमिस्टाराव दुमफाव फाग्लिया खारसनना होनानै फरायनो मोनासै आङो हा बिदिसो जादों होनबा जेबो मिथिथारामोनलै आङो नोंसिना आसोलना खालमासि जोबगोन खोमालै खालमासिनो जोबगोन बे जोबगोन हा हंलायालाय हाबायाव जोंखौ माथो खबर होलायासै मा खबर होलायनोब्रा दावराव दावसि खारसनलाबायनाय हाबाखौनो फिसासो खालामदों हाबाखौनो गामिनि दे आदै गया जादो दे दे हंला नोंहा दा थांलायदो आं एसे गामि दे आसोला सिखारासै नामा दाबो आदैयानो फोजा हरनाय नायदो नों फोजाबा सिखारगोन खोमा फोजाहैनाय नोलां बेखौ सालाखौ ओइ आसोल मासे गोबाव उन्दुयोब्रा बिलाय ओइ खोनादोंना बाजै आंनि बिनानावा दंफैलै मैयानो बेलासियाव फैदोंनो मैयानो फैनानै दंफैनो बाजैमोनाव र' थै खोन्थाफैयाबा जागौमोनलां साला सुवादनो थै नंथारगौ फाग्ला फाग्लाया थाब थांना फै जालालै बेजों मा जाबावगोन मादै नोंहालाय बिहामजो लाबोनो गोसो गैला नामाब्रा माथो मावग्रा दांग्रायानो गैथारला नोंहालाय माथो बुंबावनो आदै गावनि फरायनायफ्रा जोबग्रोथोंसै गावनि फसायनायफोर दंखायो खोमा दानि जुगावलाय जों नायनायखौलाय बहा लानो आयै आंनो फैसा हरलाय दानो नांगौ जाथारदों मानो नांगौ हाखु दाखु नांगौलै हरलाय थाबनो बेसेथो नांगौ 100 रांल' नांगौलै आंनो हरलाय दानो माबो जाथारदोंब्रा बेलाय मानसियालाय थाब लाबोलै र' 100 राङानो एसेल' जाबाय देलै थाब हर हरा जाखोब्रा बेलाय जालालै बे फाग्लाजों
ओइ नंमारगौदा नंथारगौब्रा फाग्ला माखौ दिदि फैदोलै फैदो फै थाबनो होद थाथ'ब्रा र' फाग्ला मासे आथुर बिदिजों बोरै जानांगौ मा जाबावगोन बे गथ' सासेजों बेरेफुंजानि जाया लोङा थांलायबाय थाब फैलै ओइ र' आंसो सालायगोनलै र' ओइ आं सालायगोन आंना थाबाय सायलै फाग्ला नों गाखो बेयाव गाखोदो आरो फैयालासिनो था गाखोनो हनै खेबगोनलै बाला अनलाइनावसो लोगो मोनबाय थायोमोन आङो दिनैसो लोगो मोनमारसिगोन आं लाजिलायसो लांबायलां बाजै मा मावदोंलै दंना गैया जाखोलै दिदि ओंखारदो ओइ बाजै आंगि मा मावदोंब्रा मा जाखो हंला फाग्ला नै फैलायबाय ए फै नै बेयाव फै ओरै फै सानसे फै औलै बाजै फैयाबो गोबाव जाथारबायमोन दिदि जिराय नों बेयावनो दे जिराय नै सानसे आगै नोंहा बे जुमाय फाग्लाजोंनो लोगो जाबाय थाबाय थोद आंगि औलै बाजै बे हंलाजोंनो फैफाबाय आंबो लोगोबो गैयाबा थोद जाम्बि बेखौनो डायलग होबाय थायो नामा नोङो थां जुमायफ्रा लाना फैथां आरो खोनासं बे नोंनाव फैदों मा जाखो बेयाव सेंग्रा मोजां फैथारदों होननानै बेखौनो लाबोहो हायोबा थोद फाग्ला नोंसोर बायदि जौ फाग्लानो लेखा फरा गोरों सिख्लाया नोंसोरनो जौ लाबोना होबाय जायो नामा जेबो नङालै लाबोजायो र' थिननायहैनां लाबोगोन टेनसन दागालै आया रांखो मा सुसिनलै नोंलाय आं बे लागाम गैयै बे गरायखौ फाग्ला बेसे सालायबावगोन नोंलाय हा फाग्ला बे गरायखौ गांसो जाहोनांगौआ नोङो ओरैनो दाब्रायबायसो थायो बिदिनो बोरै जानांगौ बेलाय आरो जोंहा स्पेसियेल पार्टि दंलै दिनै है निस्टा सान्दि दसे सिरा नम्बर हरथ'ब्रा आङो गारमाफ्रानो दानजोबथारबाय माथो गैया फैसा गैया गारमा फिसिगौमोनलाय फैसा गैखाया आंनावबो गैखाया बेनावबो गैखायानो बेनाव नै नानि हनै गामिनि सेंग्राफोर फैदों जौ लोङोनो नोंनि आखाइनिफ्रायसो लोङोनो थांहैना फैथां जेबो नङा गामिनि सेंग्राफ्रालाय आरो न' जौआ बैहाय गिलास दङ मोनथाम लाना फै साथामल'खा दे लुना होदो लोंलायदोहाय आगैमोन ओइ बेखौनो सोंलायबावो नामा जों बर' सानैजोंल' लोङो जों सानैजोंल' लोंखायोलै रानखो मा जाखोब्रा आया नानि मा जाखो नानि लुदो ए नों लुनायखौनो लोंसै जों सानैल'सो लोंखायो ओरैनोबाबो आरो लुखांबाथाय गंसे लायबावखादोसो जोंल'सो लोंखायोलै जायो थोगोन गंनैयानो बारा लोंनो हाया जोंबो नै हंलाबाय साइकेलफ्रानो अबस्था गैथारला फाग्ला बे गेग्रेबखौ सालायबाय थालै नोङो मानसि जेरै गैयालै हंलाबाय बिदिबा बोरै जानांगौ जाखो 3000 मोनबा फानहरसैमोनलै आङो है बिदि मोनलाय फाग्ला बेखौ 3000 मोनो नामा नोङो बाङा फुटानो हट आया हनै हमदारो आया मा जालाबायखो बिलाय आया आया मा जालायखो बै हंला जुसा मोजांथारमोन माथो मानो लोंलाबायखो नोंलाय बेयो जुस नङाना इयो जुमायसो नों बेखौ थाइजौनि जुससो सानदों नामा माथो आं जुस बायदिसो मोनो मा जाबावगोनलै बेजों गैला दिनै जाला बियो साला जुमाय लोंग्रालै नोङो लोंफेरा गैला दिनै जानाय नंला बायदि मोनदां दा गंसे लाबोबावनायासो मा जायो दाबो लाबोआ माथो बोरै जाबावगोन बिदिजोंलाय दा दोनहैनांसिगोन आंनो मा दोनहैदो एसे दंबावो माथो कापखौबो हरदोलै बैखौनो बे लोंखोन्दाखौनो आं लोंसै माथो जाबावनो ओइ नै लाबो एफा जुमाय लोङो नोंसोर बायदिनि थाखायनो जोंनि बर' हारिया गोदोसोनानै दङ बेबायदि जुमाय लोंनायनि थाखायनोथ' जोंनि गासै बर' हारियासो बदनाम मोनो आब' आरो गुमैयाबो मोनगोनसो आंजों र'
फरायनाय मानसिलै माथो होनबावनो जोंबो बेखार मानसि जाबाय ना लोंनानै थांसै दे थाब बुंदो दे र' माबा मोनसे जागोन बे बैखौ हरदो नोंसिना माथो स्पेशेल पार्टिया दखानखौनो बन्द' खालामसिगोन नामालै बिगुर नों लोङाखै होनलाय नों लोङाखै होनलाय माथो बिगुमै दामनोसो ओंखारलायबायब्रा होद बिदि नङाब्रा र' आंनाव हले बिल गैया दे खेला र' आं माबा मोनसे खालामगोन र' आं आसोलनि सिफियाव नाय दे नाय बाजै न' राङा लांफैदो नै बेनो सिन्था गैया जायखिया नों बेखौ लांफादो आंनाथ' लामाया ओरैसो जाबाय नालाय आयु हा बिहालाय माथो जाखो ओइ मा होनबावनो हराव हरसे सोरबा सिख्लाजों SMS गेलेनानै दासो टेनथ'लाबायनायखौ नुवाखै दानि जुगाव मा होनबावनोब्रा माबा अनलाइननो माबानो फेसबुकनो मिथिलाय लाङालै आं बिदि जायो ओइ लांसै थौ आंना ओरैसो लामाया थांसै आं फोजानानै थांसै फोरोंबाय मालायनो ओरै लांबावगोनलै आं बेखौ सोर फन हरलायखोब्रा दिस्टार्बलाय हेल' सिखाराखैनो आङो दाबो बिसिनायावनो दं र' सिखारबाय दे दिस्टार्बलै आयै मासे खर' सागो आंखौलाय आयै मा जाखो जोंनाव सोरबा फैदों नामा आयै बे स्कुटियालाय सोरनिथो मैया माथो बाइक बिना मोनैनि जुमाय लोंदोंनो नोङो सोर खोन्थाया आयै फेगुलायनाय हंलायासो दोनफैदों बेनिखायनो नोमफा अनसुलाया मालाय दहाय सोरनिफ्रायबा स्कुटि लाना फैबाय ए थैखाबायलाय आङो ओंखायनोथ' दिनै बेरे फुंजानि फन हरबाय थादों थैखाबायलै आयै साबिखौ हरलाय बहा थांनो जाया लोङालाय लोगोफोरजों बेरायहैनां एसे र' लायनां बेयावनो दोनखादोंमोन आं साबिखौ हरलाय थाब फै ओंखाम जाया लोङा दे जागोन दे हामथारबायलै आंहा बिफाया मानसिखौ अनसुला आं नालाय नङाबा लोगोआवनोबो साइकेलजों थांनांसिगौमोन आं दै लाबोलाय आं एसे बिबुनालाय बबाव थांदों दहाय जोंनाव थांनो होननानै थालांदों फुङावनो ए बिदिनो जायो गोजानावबो लोगो दंना बिहा मैया दाख्लैसो फैनाय मानसियानो आंलाय माथो मिथिबावगौ मालायखौलाय सिनायनाय गैया बेहाय खोनादोंना मा मैयाहाय नोंना बिबुना आंखौ जि रायबाय मानो जुमाय फाननायनि मैयाहाय नोंना मोनासै मा बुंखो आरो
नोंखौ सोर थिनदों जुमाय फाननो रायजादों मोजाङानो जादों नोंनि थाखायनो हाला सिं सिं गामियाव ओंखारनो हाला गामिनि मानसिफ्रासो बुंलायलाङो आंखौ बे हिनजाव फाननाय जुमाय फाननायजोंनो मोनजायो होननानै हामथारदों मोजाङानो जादों आंबो थाइसे थाइनै मोनगोन होननानैसो संबाय बायदों दा आंबो नोंखौहाय राजि फोनांनो होननानै बिदि माबायाखैना ओरैनो थास्लायस्लाय थाइसे थाइनै ओंखारो खोमा होननानैसो संबाय बायदों आङो आं महनै थोआखै नोंनो जोंनि बर' हिनजावफोरालाय गोदोनिफ्रायनो माने जौआरि संनानै दाउ अमा फिसिनानै दाउ अमा फिसिबोदों बेबायदिनो आंबो थाइसे थाइनै मोनगोन साननानै बायदोंमोन आरो ए आंनि खामायनाया थोआ नोंनो दानि जुगावलाय सोर जुमाय फाननानै मोनजाबायदोंसै बन माइरंनि दामानोबा ओंखारगोना ओंखारा नोंहा थाम मानसिफोर फैबा बैनो एसे बैनो उसिना होनानैनो खावसेयानो जोबखायो खोमा दा माथो दे संला आङो एबारनिफ्राय बेयाव दाबखानै दंबावो बेखौ संखांबाथाय संथारबा आङो फैथोंल' बे साला एसएमएसआवल' गोदै गोदै आं थाखाना हर फाथोलो बेलेग सिख्लाफोरजों मेसेज गेलेग्राया गारथार आं बेखौ दिनै बेसे गोबाव जाफैगौ सना मा नांगौ नोंलाय थां बेलेग सिख्लाफोरजों लाइन मारिहाय बिदि नङालै सना नों बायदि एफा मोजां जिब थाखाना आं बेलेग सिख्लाजों बोरै लाइन मारिनांगौ जाखो मोजां खोनाथारदों थगायनोबो माथो मोजां रोंथारगौलाय नोङो आं नोंखौ सिगांनिफ्रायनो आंनि साननानै लाखाबाय आइ आफानाव सोंनानै आं नोंखौसो आलासि जानो लांफानो नागिरदोंमोन जोंहानाव बिदिबा मैया हंलामोन होनलांनाया नंखायमोन आरो थैबायलै मा खोन्थालांखो बे हंलायाबा माथो हरफामानि सिख्लाफोरजों मेसेज गेलेना थाहैनो नोंलाय माथो लोगोफोर जुमाय लोंनायाव टेनसनासो थाबाय थादोंनो नोंलाय जुमाय लोंनायखौ मोनथियासै ओइ मा जाखो माखौ सानहाबबाय थाखो बिदि नङालै सना नोंनि समाय गोसोबानो आंनि मबाइलखौ सेक खालामनो हागोन नै नाय न' नों फरायथाराखैना नाय आङो नै माथो सानसेलाय बाजै बिनानावजों मा खालामदों नोंलाय नै लोगोजों एसे रायलायदां बहा थांनो आं बेयाव थांनि र' दे साला मैयाबा आं 100 थाखा बिथोंखौनो होआखै दिनैबा बाजै बिनानावजों लाइन मारिलायदों नों गवालै बायथा आंजों र' नोंखौ दिनै गाराब्रा आङो फैदो सना थांसै बेयाव मानसिफोरसो लोगो मोनबाय थायो फैदो गाखोदो जाबाय ओइ आदा गब्दा बाबारे माथो बिसाद गोदान मोनखाबाय नोंहालाय होद मा होनलाबायखोरा नोंलाय माथो नोंबोनाङा बैयावसो सानसेजों फुदुंलायगासिनो अबाव हा माननाय जाखोनो बेलाय नंगौना नङा जायो बाथ्रायालाय नङाबालाय नोंसो मोनगोन आं गोदाव सोरावनो मिसाखौ मा बुंनोब्रा गब्दा आदा आरो गोबावलायबावदोंसो हाबाब नैबे मेगन थाइनायजों दासो नुना फैदोंलै आङो नंमारथारगौना बाथ्राया नंगौब्रा हैद थांसैलै आङो माला सिनायलायनायनि गोदान हादान बेबायदि लोगो हमलायनो मोनखो बिसोरलाय लासिं सिंलाय फैथोंसोल' बे सालिया बेखौनो दिनै गारिथारगोन आं बिसिनावनो दोनथारा आं बाराबा बिबावबा मोनगोनसो आंजों दोना बिदि दोनथारा है माथो सानथिसो मा आथुरलै लांखासिगोनसो नामा बे न'आव थांलायलायथारला माथो दाना न'आवनो दोनफिनगोन एसे बेरायहै दे आं नै ओइथिंनो माल नागिरहैनां दे होमबालाय ओइ आंगे अबाव दं ओरै फैलाय दोनथारालां बेखौ दिनै हा मा जालाबायखो मा जादोंसो होनदों नोङो माथो नोंनाव मोजाङा बेरायहैदों होननाया सानसेजोंसो लाइन मारिगासिनो दंनो हा
मा सानसेयालाय माथो गाज्रि जाखो मोजाङानो दा गथ'आलाय ए होमबालाय नों मिथिखायो मोजांसो मोजां मोनलायथों मा मोनलायथों सानैबो गोरों गोराखा जोंहासो देनां सुबिदा जागोन तत साला बुरबक लाइसो होदों नोङो गोरों गोरानि आखला बिदि जायो नामा लामा सामा जेराव मेराव खुदुंलाबायनाय दोनथारालै आङो बे न'आव अबाव दोनहैयो दोनै नोङो आं हले मिथिया दोना आङो बिदिखौ लासिं सिं आंनि गन्थंखौसो हाजोबथारबाय माथो जानोखाय फैसान्थि बेयाव जिरायफैथ' आं दै लायनि जागोन दे रथ' सानैबो फैदों मोजाङानो जादों मा जाखो गुमै मा जाखोसो होनदों नोङो लासिं सिं बिगुमैनि मान सनमान जाना होजोब्बाय नोङो लामा सामा जेरावबो थांनो हाला आङो बयजोंबो सोमखारि जालायनाय बिदि जायो मानसिया आं मा दाय मावखो गुमै आं जेबोखौनो हमनो हायासै बेनो नोंनि आखला सेंग्रा एसे मोजां नुबानो खारफालाबायनाय मा जाखो बियो आं सानसेजों मोजां मोनलायखायो आब'आबो मिथिखायो औ आदा जोंनि मोजां मोनलायनाया गोबावानो जाबायमोन जों मोगथाङाव लोगो मोनलायाखैमोनब्लाबो फेसबुकावहाय अनलाइन लोगो मोनलायबाय थायोमोन बै समनिफ्रायनो जों सानैबो मोजां मोनलायबोदोंमोन तत साला सुवाद मा फेसबुक बिलाय बारा दा बिगुरसो जिगोन नोङो हामाहाय हामा माखौ इसिबां दावराव जालाबाय थाखो नोंलाय दावराव दावसि होनदों नों सालि बाराबा नोंबो खारनांगोनसो आंजों मिन्थिखा आंनि न'आव बिदिया सोलिया दिनैनो हरफाखानासो गारगोन आं थब्ला थब्लि लायथां आं दानो बोरै लांनो हानो आदा आं आइ आफानोबो खोन्थायाखै आरो आंनि बिए फरायनाय आनजादाबो कमप्लिट जायाखै बे खनसेखौ निमाहा होनानै अननानै बेखौ लाखिफिनदो आदा आं जेबो मिथिया नों न'आव खोन्थायिखौ नों बिए पास खालामो ना मा खालामो आं जेबो मिथिया थां नों बिएखौनो पास खालामहैदो आरो नोंखौ दहायनो बेग लायथां होनदां मा नायबाय थाखो बिदिखि जायोहाय गुमै नों आंखौ नंथारैखौनो एफा अयनाय खोथा बुंबाय हाला आं बेयाव हिजु रलाय बिदि नङा र' हिजु रलाय ओइ हिजु बिदि नङा र' मानो मानिया नोंलाय आं बेयाव मा मोखांजों थाबावनो सान्थि आं थैनायानो गाहामसै बिब्दि नङा सना नों गैयाब्ला आं बोरै थांना थानो नों गैयाब्ला आंबो थानो हानाय नङा सना नों बिदि दा बुं सान्थि थ'थ' सना आं नोंखौ न'आव लानानै थांसै नों बेयावनो थाथ' र' गाज्रि दा मोनसै आदा नों होनाय बायदिनो आं दिनै हिजुथिखौ न'आव लानानै थांसै नै आगै बेखौ लांफादो हिजुथिनि गाननाय जोमनाय दं बेवहाय जागोन दे बाजै गाज्रि दा मोनसै दे आगै नोंदैया रागा खराथार दहाय लामायाव सोर मा बुंहरखो बेबा न'आव फैना रागा जोंफैबाय गाज्रि दा मोनसै दे आगै जेबो नङा दे बाजै थादो बाजै आदा आंबा दा न'आव थांनाबा मा खोन्थाहैबावगोनलै आयै ओरै ओंखारबोलाय थाबनो मा जाखो हा सोर जाखो बे सिख्लायालाय नोंहामजो लाबबायमोन आं आयै नाङा गोजानाव थाथ' नोंसोरो नोम्फा फैग्रोथों बैफोरा जिरायहैथ' मा होनखो नों आयै नों आंखौ मानो मालाय बायदि खालामखो मानि खालामा ओमफ्राय नोंखौ मोजां फरायथों होनना सान्दुं अखा खामायना फैसा हरबाय थायो मा जालायबाय थादोंब्रा बे बिमा फिसा न'आव दिनैलाय दावरावलाय र' थांना खबर लायथांसां मा जामारदों बिसोर दिनैलाय आरो नोङो दिनै हिनजावसो लाना फैबावबाय देरा लावा आरो उन्दै समावनो हिनजावसो लाना फैबावदों बिनि थाखायसो नोंनो रां बुथुम हरबाय थायोमोन नामा लाबोदोंबो मा जादों बेवहाय मा जादों बेवहाय मा दावराव हा मा जादों आफा
होनोब्रा बिमा लोखि बायदि बिहामजो सासेल' मोननायावलाय जेखियानो जाया ओरैनोबा फिसाला सासेल'खा आंहा मावनाय दांनायखौनो उदायोना ना लेखा फरायावनो दं बेलाय नोंनिलाय होनायावनो बिदि जाबाय ओइ बिमा नोंखौ गोदो सेंग्रायावबो आंनो नाङामोनलै थेवबो नोंखौ फिसाला सासे मोननायावसो अनदोंमोन आङो दा बिहामजो फैनायाव आंखौ दारागा फोजोंखा नोंनि रागायावनो जोंनि फिसालाया जोंखौ गारना थांबा सोरजों थागोन जोंलाय नोंबो बुजिनो हायाखै बिमा नङाबा जारलासो दं आंजों बेखौ हले नों मिथिना लाखा आं मानो बिदि बुंफ्लांखो हामबाय बिमा हामबाय गाबनांला दे गाबनांला बिफा आं मानो बिदि बुंफ्लांखो हामबायलै बिमा गाबनांला दे ओइ बिहामजो ओरै फैलाय मा जाखो आयै आंखौ निमाहा होदो फिसा रे फिसाफोर मोजाङै अनलायना थाबासो गोजोन न'खर जायो नंमारगौ फिफा आंना बिहामजोआ लोखि बायदिथार नोंनो आंनि रियेल हिर'मोन बिहामजो मोसानायनि जोंहा मोसानांगौ दे मोसालै